गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय आरोबाव लोगोसेनो खेबसेबाव जय हिन्द। आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङै दङ आरो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना गावबा गावनि थांखिखौ होसोनानै खामानि मावगासिनो दङ होननानै। लोगोफोर, आङो दिनै ओरैबायदि इमारजेन्सि भिडिअ लाबोब्रबबाय, मानो होनोब्ला साइक'मेट्रिक टेस्टनि बागै गोबां फंबाय बिनानावमोनानो आंनाव कुइसन खालामहरगासिनो दङ। आङो साइक'मेट्रिकनि बागै मानो भिडिअ लाबोआखैमोन आं बेखौबो नोंसोरनो खोन्थागासिनो दङ। आरो लोगोफोर, दा अखा बोथोर, गोबां माने आसामाव दाख्लैबावै बैसागुआवबो गोबां माने बार अखाजों गोबां बायदिसिना जानानै थांबाय आरो नै दाबो दैया मा खालामगासिनो दङ आसामाव। मानो होनोब्ला बेखौथ' जों जेबो बुंनो हाला, गंगा जायखौ बुङो जोङो गंगा होननानै बुंनाय जायोना। दा दैजो आरो सोर हानो, बेनिखायनो भगबाननियाव माने गसाइनियाव आर'ज खालामो, माने गंगानियाव जाहाथे अखाफोरा थाबैनो हायालासिनो जोंनि आसामनि मानसिफोरखौ नायफिनहरो, आं बेखौसो मिजिंथियो। लोगोफोर, साइक'मेट्रिकनि बागै फंनैसो सावरायगोन आरो बेनि आगोलावनो आं फंसे बाथ्रा बुंबावनि। लोगोफोर, दा इण्डियान आर्मिया मा जादों? टुर अफ डिउटि। बुजिदोंना गासैबो लोगोफोर? गासैबो मोनथिखाजोब्बाय खोमा इण्डियान आर्मिया मा जानो थांगासिनो दङ? टुर अफ डिउटि, माने अनलि 4 इयार्सल'। आङो बेनि बागै स्पेसियेल मोननै मोनथामसो भिडिअ लाबोगोन आरो जायफोरा हिन्दी निउस नायगासिनो दङ बिसोरो मोनथिखाजोब्बाय जानांगौ मानो बेफोरबायदि जादों। आं बेखौनो बुंगोन फंबायमोन, बे बुहुमाव जेसेबां मेलेमजिबि माने गिदिर गिदिर फरायनाय गिदिर गिदिर माने गोरों गोरों मानसि ओंखारबाय थागोन, गासैबो माने फैनो गोनां दिनाव बेफोरबायदिनो जालांबाय थागोन। 4 बोसोरल' नङा, मालाबा 2 बोसोरबो जालांनो हागौ। माने ओरैबायदि जोंनियाव माने गोरों गोरों मानसि ओंखारबोगासिनो दङ देशआव, साननाय हनाय खामानि गासैबो माने सोलायलांजोबगोन। बेनिखायनो आं बुङो सानफ्रोमबो जोङो उननिखौ बारा सानबाय थानाङा, फैनो गोनां दिनखौ सान, एडभान्स जा होननानै आं मानो बुङो। नाथाय जोंनिया दा दिनैबो बर' हारिनि गेजेराव थांनाय समखौ लानानै नांलायबाय थानायखौ नुयो जोङो। आं गोदोबो बुंखांबाय, मानसिया सिगांथिं खारनो थाखाय उनथिं खारनाय प्रेक्टिस खालामदो दिनैनि दिनाव। नाथाय जोङो बबेथिं थांगासिनो दङ? जोङो बर' हारिया जोंनि बाथ्राखौ लानानै दाबो नांलायबाय थायो। लोगोफोर, आं जेबो बुंथ'ला, टुर अफ डिउटिनि बागै आं जेबो बुंथ'ला, बे मानो थाखाय बेफोरबायदि जादों। लोगोफोर, दा आं बेखौनो बुंनोसै साइक'मेट्रिक टेस्टनि बागै। फंबायमोन, आंनि बे भिडिअ आङो नोंसोरनो गासैबो एन्सारखौ होजोबनाय नङा, मानो होनोब्ला आङो खुला बेफोरबायदि ससियेल मिडियायाव बुंनाया मोजां जानाय नङा। नोंसोर आंनो कल खालामनानै सों, मा कुइसन सोंगोन बेनिनो एन्सार मोनगोन। आं दा आंनियाव गोबां फंबाय बिनानावमोनानो कल खालामगासिनो दङ, बेनिफ्राय आङो हानायखिनिखौ एन्सारखौ होगासिनो दङ। आरो जायफोरबायदि कुइसनखौ नोंसोरो माने आंनियावल' नङा, गासै जोंनि बर' लोगोफोर दङबा, नोंसोरनि इण्डियान आर्मि फौजिफोर दङबा बिसोरनियाव सोंहर, बिसोरनियावबो सोंहर। नोंसोर आंखौ कल मोनाब्ला बैसोरबो आं जा एन्सार होदो बैसोरबो बेखौनो होगोन। लोगोफोर, दा बेखौनो खोनासंदो। नोंसोर गासैबो मिथिखागौ स्टार्टिङाव बोरै हाबनांगौ, मा रायलायनांगौ, नोंसोर कमप्लिट मिथिखागौ, आं बेखौ बुंला। दा ओरैबायदि आं फंनैसोल' बुंगोन, साइक'मेट्रिक माने नोंसोर गासैबो मिथिखागौ, माने सासे अफिसारा मा बेयाव सोंगोनसो, गावनि गोसो बायदि सोंगोन बे। आरो बेनि गेजेरावनो मा बेयो मा स्पेसियेल कामान्ड'नि बागै मोननै मोनथामसो कुइसन सोंनो हायो। जेनेबा फार्स्टआवनो ओरै सोंनो हायो, फार्स्टआवनो नोंखौथ' ओरै सोंखागोन, नों मा खालामो, बेफोरखौथ' माने नर्मेलि सासे मानसिखौ बेफोर बाथ्राखौ सोंखायो। आंखौबो सोंदोंमोन जेब्ला आर्मियाव अरेल होयो, अरेल जायोना आर्मियावबो, आंखौबो सोंदों नों मा मावो, आर्मि साख्रि मावनो हागोन ना, नों आर्मियाव मानो साख्रि मावनाय दे, बेफोरबायदि कुइसन सोङो। आं होगासिनो दङ। बेनिफ्राय आंनि खाथियाव सासे सेंग्रा दंमोन जोंनिनो, बेखौथ' मा खालामदो, जास्ट बहि फिसा मोनसे होनानै मा बिस्किट बानान लिरनो होदो, बिस्किट स्पेलिंआ जायासै, खेबसेनो आवो, बेफोरबायदि। अब्ला लोगोफोर नाय, आं इम्परटेन्ट बाथ्रा बुंनि फंनैसो हा। जेरै नोंखौ सोंखाथारगोन, नों मानो कामान्ड' जानाय दे, नंगौ नङा? मास्ट बि, माने फौजियाव बेफोरबायदि कुइसना फैखाथारो, नों मानो इण्डियान आर्मि जानाय दे, नों मानो कामान्ड' जानाय दे। डाइरेक्ट बुंनाङा फंबायमोन, आङो देशनि थाखाय बा आं स्टेटनि थाखाय होननानै डाइरेक्ट मालाबा बुंना, भुल जागोन, एन्सारा गोरोन्थि जागोन बेफोरबायदि बुङोब्ला। आं लाइटलि एसे बुंना होनोसै, नोंसोर बुजि मोननाय बायदिसो, आं क्लियारलि बुङा बाथ्राखौ। जेनेबा कामान्ड'आ मा, कामान्ड' होनबाथ' गासैबो मिथिखागोन, नंगौना नङा? ओरैबायदिबो बुंजागोन, आं उन्दैनिफ्रायनो फौजि बा कामान्ड' जोबोर मोजां मोनो, बेनिफ्राय दिनै कामान्ड' जानानै माने आइ आफाखौ, माने आइ आफानि मुंखौ मोनथिहोनो हायो, उमुकनि फिसाया कामान्ड', माने प्राउड फिल खालामनाय, नंगौना नङा? कामान्ड'
नाम मुंसा खालामनो हायो जोङो माने कमान्ड'आव थांनानै मा गावनिबो नाम मुंसा खालामनो हायो बिमा बिफानिबो नाम मुंसा खालामनो हायो मोजां खामानि मावनो हायो स्टेटनि थाखाय नंना नङा कमान्ड' साख्रि जानानैनो जों दिनै दरमा मोननानै न'खरबो सालायनो हायोब्ला हा आरो बैजोंबो मिथिजायोब्ला होमबा जों स्टेटनि थाखाय मोजां खामानि मावनो हागोन ना मोजां डिउटि होनो हागोन माने आं नोंसोरनो जास्ट ओरैनो एग्जाम्पल टाइपनि बुंनो हादों आरोना बे टाइपनि बाथ्रा बुं डाइरेक्टलि बुंनाङा स्टेटनि थाखाय बा देशनि थाखाय आरो ओरैबायदि सोंनो हायो नों मा खालामो फुटबल गेलेयो होननाय लोगो लोगो उल्टां फाल्टांबो कुइसन जानो हायो फुटबल ग्राउन्डआ बेसेबां गिदिर फुटबल ग्राउन्डआ बेसेबां गुवार बेखौबो मिथिनाया मोजां सासे स्पर्ट्समेना मा खेला गेलेयो बेनि बागै मिथिनाया मोजां आरो सोरबा स्पर्ट्समेन सासेनि मुं लालाय होनना बुंबा मेसिनि मुं लागोन मेसिनि मुं लानानै मेसिनि डिटेल्सखौ सोंना होबा नों मा खालामगोन मेसिनि डिटेल्सखौबो सोंनो हायो बेनिखायनो सोरनिबा मुं लायोब्ला बेनि डिटेल्सखौबो लाग्रोखा फंबायमोन आरो मा होनदों आंनाव मोनसे कुइसन फैदो ओरैबायदि कुइसन डेन्जारास कुइसन माने हाथावि कुइसन कमान्ड'नि मोननै मोजां खामानि आरो मोननै गाज्रि खामानि बिराद डेन्जार कुइसन नोंसोर हानाय नङा आं मोनसे ओरैनो आङो नर्मेलि बुंनोसै फंबायमोन माबायदि होननांगोन जेनेबा आंनि बे एन्साराबो नंथारगौ नङा दै थेवब्लाबो आंनि बुंनाय स्टाइलखौ खोनासंनानै ला कमान्ड' जानो थाखाय मोनसेया फिजिकेल नलेज आरो मा फायारिं फिजिकेलाव 1%बो खम जानो हाया नोंसोर गासैबो मिथिखागो बेसेबां हाजारजन मानसिजों सासे कमान्ड' जायो होनदो बेसेबा हाजारजनाव सासे ओंखारो कमान्ड' अब्ला बेनि फिजिकेलाबो खम नङा आरो बेनि नलेजआबो खम नङा बेनि फायारिंआबो खम नङा मानो होनब्ला एक गुलि एक दुश्मन जायो नंना नङा खारैबो नोङो गरसे गुलिजोंनो फोनांनो हानांगोन फिल्मफोराव नुयोना कमान्ड' खारनानैबाबो गरसे गुलिजों गरसे सासे मानसिखौनो गासैबो मानसिया बोसोर फोरोंबाबो गावनाया मोजां जाया होमबा सासे कमान्ड' जानो थाखाय नलेजबो नांगौ हा नलेजआ साइक'मेट्रिकआव थांबाय गोरोंबो जानांगोन फिजिकेलाव कमप्रमाइस गैया फिजिकेलबो जानांगोन बेनिफ्राय मा फायारिंफोराबो मोजां जानांगोन बेफोर थायोब्लासो मा सासे मानसिया माने कमान्ड' जानो हायो अब्ला बे मा जाखो बेबो मोनसे कमान्ड'नि मोजां खामानि प्राउड खालामजायो नंना नङा कमान्ड'आ मा बेनिफ्राय गाज्रि खामानिया बेयावनो दङ माबायदि दङ जेनेबा एसेबां नों गोरों जाखांनायनि उनाव एसेबां टेलेन्ट थानायनि उनाव नोङो मा सोरजोंबा गाज्रि बाथ्रा रायज्लायोब्ला गाज्रि खामानि मावोब्ला जुमाय सेरेब लोंनानै माबायोब्ला सासे इमान गोरों मानसिया बा अब्ला मा बैबो गाज्रि खामानि बेफोरबायदि बाथ्रा बुंनांगोन आरो ओमफ्राय आं मोनसेखौ डाइरेक्टलि बुंला सोरबाफोर नांथारगौ जायोब्ला आं नोंसोरनो जास्ट बुजायनानै होदो नोंसोर बेखौ माबा खालामनानै ला फंबायमोन आं बेखिनिखौनो बुंबाय फंबायमोन हा आरो ओरैबायदि सोंगोन दाथ' जंगलनि बागैथ' गासिबो मिथिखागौ खोमा जंगलाव थांबा मा लांनांगौ माबायदि सेफ जानांगौ बेनि बागै आंनियावल' नङा आं बेखौ भिडिअनि गेजेरजों बुंला नोंसोर आंनो कल खालामनानै सों आङो हमनो हायाखै मैयानिफ्राय 50तासो कल हमनो हायाखै आं बिजिमोन दाबो आं इमारजेन्सि भिडिअ बानायग्रोदो फंबायमोन कल खालाम आं हमगोन आं सोलाबबानो हमगोन फंबायमोन कल खालाम खोन्थागोन आं नोंसोर मा सोंनो गोसो आरो आंल' नङा गोबां जोंनि फौजि बर'फोरा नोंसोरनो एन्सारखौ खोन्थाजोबगोन आं जि बुंदों बैसोरबो बेखौनो बुंगोन जंगलनि बागै जोंनियाव सों दा आं खोनानो मोनदों जंगलाव थांनानै नोंसोरनि केप्टेनाव गुलि नांबाय नोंसोर बोरै बासायगोन नोंसोर मा खालामगोन बेफोरबायदि आं बे बाथ्राखौ भिडिअनि गेजेरजों बुंला फंबायमोन आं नोंसोरनि थाखाय मायबा मोनसे नङा मायबा मोनसे माने फोरोंनानै होगोन जेने नोंसोरनि थाखाय आंब्ला नंगौ नङा आंनि थाखायबो नोंसोरो फंबायमोन बुजिदोंना बाथ्राखौ आं बारा बुंलायला नोंसोरनि थाखाय आं जेबो नङाबा आंनि थाखायबो नोंसोर जेबो नङा फंबायमोन गाज्रि मोनना डाइरेक्टखा होनखायो नोंसोरनि थाखाय आंब्ला आंबो नोंसोरनि थाखाय फंबायमोन गोबां बाथ्रा खोन्थानो गोनांमोन कमान्ड'नि बागै गोबां माने नोंसोर जा सोङो जों बेखौ एन्सार होनो राजि आरो साइक'मेट्रिक होनदों नालाय ब्रेननि ना नोंखौ एकदमबारे सेकेन्डआवनो सोंनो हायो बे गंसे मबाइल फंबाय बे गंसे मबाइलखौ ओरै अफ दोङोमोन अन खालामबाय 2 सेकेन्ड नायबाय मबाइलखौ नोंखौ होफिननानै सोंबाय नों मा होनगोन मबाइलनि कनायाव मा नुदो मोनसे मा ओंखारो चार्जार माने चार्ज बेसेबां पार्सेन्ट दङ ओंखारो नेट ओंखारो हा ओमफ्राय टाइम ओंखारो बेनिफ्राय लक खेवनानै नायोबा मबाइलाव मा नुयो नोंखौ एकदमबारे 3 सेकेन्ड नायनो होनानै बन्द खालामनानै सोंगोन मबाइलाव मा नुखो नों बेखौबो खोन्थानो हानांगोन गेलारि नुदो वाट्सएप नुदो माने फेसबुक नुदो हा बायदिसिना नोंनाव जा माने लक खेवनायनि उनाव मा नुयो बेखौ नों सेकेन्डआवनो नोङो मा बुंनो हानांगोन नों केट्च खालामनो हानांगोन
बेनिफ्राय दा मोनसे पस्टार थागोन, पस्टार थानानै नोंखौ नायनो होगोन, बेखौ नायबाय सोंबाय बे मा? नों साननाङा दि नों बेखौ नायनो होदोबा नों सानखा बेनि सिङाव हाबना नायखा नोङो बे पस्टाराव मा सेकेन्डआवनो नों सान बेयाव दावराय मानै दोङोमोन, मै मानै दोङो, बेनिफ्राय दैमा दोङो, दैमानि सायाव दालां दोङो, बेनिफ्राय न' गंसे दोङो, पाहार दोङो, दंफां दोङो, दाउ माथामा बिरबाय थादो सायाव। बेफोरबायदि बाथ्रा बुंनो हानांगोन। खेबसे नायनायावनो बे केलेन्डाराव मा मा नुदों बेखौ बुंनो हानांगोन सेकेन्डनि गेजेरावनो। फंबायमोन, आं नोंसोरनो फिक्स बुंनो हाया माबायदि सोंगोन, नाथाय नोंसोर कुइसन खालाम, नोंसोरनि गोसोआव मा सोंलु सोंखांदो, मा जाखांदो सोंलु नोंसोरनाव 100% जोंनिफ्राय एन्सारखौ नोंसोर मोनजोबगोन आरो बे एन्सारखौ जोङो इउटुबनि गेजेरजों होनो हानाय नङा फंबायमोन। अब्ला आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम आरोबाव खेबसेबाव जय हिन्द।